आदाया बुंबानो जायो आङो मास्टार मानसि आंखौ फटक लानो नाङा बेबायदि सेल्फि लानो नाङा आंहा साख्रि मावनाय मानसि आंहा बोरैबा जायो बेखौ खोथा बुंबानो फरिकेसराबो होमबानिया लानाय नङामोन आरो जुदि सिगाङावनो जुदि होनायबा रायजो थानो लादोंथ' मा खालामनो एसे बोरैबा जायो रायजोफोरनो सिगाङाव बुं आंना गोरोन्थि जाबाय रायजोफोरनो एसे बुं 마 창커.